हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ दिनैनि बे सर्ट आपडेट भिडिअहाय फिन खेब बरायहरनाय थाबावबाय दे। स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्रायहाय जोबजासिम नायलांगोन होननानै। एक्सुवेलि नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल एबा थामनेलाव नायनानैनो एसेब्लाबो हमनो हाखादोंआनो जानांगौ दे लोगोफोर, जे लोगोफोर दिनैहाय आं मा भिडिअनि सायावहाय नोंथांमोननिसिम सर्ट आपडेटखौ लानानै फैदों। स' लोगोफोर, बे भिडिअनि माखासे आपडेटखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांब्लानो जाबाय दे लोगोफोर। थ' लोगोफोर, नोंथांमोनाथ' बे मिउजिक भिडिअखौ गोबाङानो नायबाय आरो गोबाङानो नायाखैबा नुवाखैबो जानो हागौ दे लोगोफोर। स' लोगोफोर, बेनिखायनो नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौहाय हबे चेनेलनि गेजेरजोंहाय नुनो मोनगोन आरो बे मिउजिक भिडिअनि टाइटेला मा बेखौ मिथिनो थाखाय भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांबानो जाबाय दे लोगोफोर। एक्सुवेलि लोगोफोर, जोंहा बे मिउजिक भिडिअखौहाय इउबि साइन प्रडाक्सन इउटुब चेनेलावहाय रिलिज खालामना होदों दे लोगोफोर। आरो लोगोफोर, बे मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय हां दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर, जों बे मिउजिक भिडिअहाय गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोन्दों बर'नि मुंदांखा एक्ट्रेस बिथां बयजोंबो सिनायजाखानाय बिथां गेमस्रि दैमारिजों लोगोसे उदफल बसुमतारी बिथाङा दे लोगोफोर। आरो लोगोफोर, बे मिउजिक भिडिअनि लिरिक्स आरो कम्प'जिसनखौनो होदोंमोन बिथां मलेन नार्जारिया दे। आरो कनसेप्ट, डिरेक्सन, केरिय'ग्राफखौबो खालामदोंमोन बिथां मलेन नार्जारियानो दे। आरो लोगोफोर, बे मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदोंमोन मलेन नार्जारि बिथांजों लोगोसे नितामनि बर' बिथाङा दे। आरो प्रडिउसार दंमोन बिथां उदफल बसुमतारिया दे लोगोफोर। स' लोगोफोर, बिदिब्ला दिनैनि सुंद' आपडेटआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदों, अब्ला अन्नानै खनसे लाइक खालामबानो जाबाय दे लोगोफोर। थ' लोगोफोर, जाय बिथांमोना दासिमबो जुदि बे हां मिउजिक भिडिअखौ नायाखै, अब्ला इउबि साइन प्रडाक्सन इउटुब चेनेलाव थांनानै नायहैबानो जाबाय दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर, नोंथांमोना बेबायदिनो गोदान गोदान मिउजिक भिडिअ, आबुं बर' सावथुनफोरनि आपडेटखौ मोनबाय थानो थाखाय आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना खाथियावनो थानाय बेलनि नटिफिकेसनखौबो अलाव प्रेस खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर, जाहाथे आं गोदान गोदान भिडिअ हगारोब्लानो नोंथांमोना भिडिअफोरनि नटिफिकेसनफोरखौ थाबैनो मोनहैनो हायो दे लोगोफोर।